नोंथाङा माब्लाबा सानफेरदोंने थैनायनि उनाव आत्माया बास्तबिकआव मा जामारो? बियो गोदो उन्दुलांनायजों समान बादिल' जायो नामा, जेराव मुंबो मोन्दांथियानो गैया? ना थैनायनि उनाव गोदान मोनसे जिउनि सोलायनाय एबा आत्मानि दावबायनाया जायो? ना थैनाया मोनसे मानसिनि सोलेरा हाजों गोरोबनानै थांबाय, बेयावनो जोबथाबाय? बेबादि सोंनाया गोदो गोदायनिफ्रायनो मानसिफोरनि गोसोआव सोमजिबाय थादों। महान दार्शनिक एबा गोबां साइन्टिस्टफोर बेनि सायाव रिसार्च खालामदों, नाथाय अब्लाबो मानसिनि थैनायनि रहस्यआ दाबोनो बुजिस'नो हायै जानानै थादों। बाइबेला बेनि सोमोन्दै मा बुङो? थैनायनि उनाव सोरगो आरो नरक बेबादि जायगा दङ नामा? ना जोंनि आत्माफ्रा गुबुन मोनसे मुलुगाव थाङो नामा? जों गावनि आंगोनि मानसिफोरखौ लोगो मोनलायफिननो हागोन नामा? गाव गावनि मावनायनि कर्मनि फिथाइफोरनि हिसाब इसोरनि सिगाङाव होनांगोन नामा? दिनै जों बाइबेलनि गोथौ बिसयआव ओंखारलांगोन आरो बेफोरबादि रहस्य एबा थाखोमानाय बिसयखौ बिजिरनानै नायगोन। भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय। Welcome to Boro Bible Prophecy. Guys, you are watching Exploring Boro Bible. बे बिसयखौ बाइबेला मानसिनि थैनानै थांनाय एबा गोथैफोरनि रायजोआव एबा नरकनि अराव आरो नङाब्ला जोबनो गैयै गोथां इसोरनि रायजोआव हाबहैयो नामा? बेफोरनि बबेबा मोनसे जायगायाव मानसिनि जिउआ हाबहैयो। बेफोर बिसयखौ मोनथिनायनि उनाव नोंथांनि सिन्ताधाराया टटेलि सोलायगोन, मानोना बे बिसयफ्रा साधारन बिसय नङा। मानो होनोब्ला मानसिनि गासैबो बे संसाराव थासान्दि समाव मावनाय गासैबो फिथाइखौ बे बुहुमखौ नागारलांनायनि उनावसो मोनहैयो। बेनिखायनो बेफोर गासै बिसयआ नोंथांनि आरो आंनि आत्मा, देहा आरो जिउनि भबिष्यतजों सोमोन्दो गोनां। बेनिखायनो बे भिडिअआव बुंनाय बाथ्राफोरखौ मोजाङै खोनासं, मानोना माखासे थाखोमानाय बिसयफोरखौ नोंथाङा मोनथिनो थांगासिनो दं। बेफोर बाइबेलनि बाथ्राफोरानो नोंथांनि लाइफ एबा जिबनखौ सोलायहोगोन। मोनथिना थानायल' नङा, मानोना बियो नोंथांनि आत्मानि मोनसे गोदान दावबायनाय जागोन। जेब्ला जों थैनायनि रहस्यखौ मोनथिनो हास्थायो, बाइबेला जोंनो अद्भुत मोनसे नायबिजिरनो लामा होयो। जेरै जिसुआ बुंदों, नंथारगौ आं नोंसोरखौ होनो, आंनि बाथ्राखौ खोनासंनानै आंखौ थिनहरनायखौ फोथायग्राहा जोबनाय गैयै गोथां दङ आरो बियो बिसार खालामजानाय नङा। आन्थाय बियो थैनायनिफ्राय थांखांफिनबाय। आन्थाय इंलिसनि बाइबेलाव बेबायदि लिरदों, जहननि 5:24, Verily, verily, I say unto you, he that heareth my word and believeth on him that sent me hath everlasting life and shall not come into condemnation, but is passed from death unto life. बर'नि बाइबेलाव एसे गुबुन जादों राव दानस्लायनाया, is passed death unto life, माने थैनायखौ बारनानै गोथाङाव एबा लाइफआव हाबबाय। अब्ला जोंनि जिउनि दावबायनाया थैनायनि उनावसो जागायजेनो एबा आरम्भ जायो। थारैनो बेबादिया सम्भब ने? बाइबेला जोंनो फोरमान होयो। बेनिखायनो जिसुआ जेब्लायबो जिउनिखौ बांसिन हास्थाय होननानै बुङो आरो साइन्टिस्टआबो बे बिसयआव गोबां रिसार्च खालामबाय आरो एक्सपेरिमेन्टबो खालामबाय। सासे साइन्टिस्टनि बादिब्ला, बिथांनि मुङानो जादों दंगमन मुंनि सासे साइन्टिस्टआ 1907 मायथाइयाव एक्सपेरिमेन्ट खालामनानै मानसिनि आत्माखौ 21 ग्राम मोननाय जायो। नाथाय बे बिसयखौ मानसिनो इसोरा नाबिफोरनि दारै गोदो गोदायनिफ्रायनो रायथिबोबाय थादों। बे जाबाय मानसिनि थैनाय आरो आत्मानि बिसय। दानिया मानसिनि आत्माया थैनायनि उनाव सेन्स थायोना थाया? थैनायनि उनाव बिनियाव सिन्ताधारा खालामनो हानाय गोहो थायोना थाया? खायफाया बुङो थैनायनि उनाव आत्माया हुसाव थाया एबा गोदो उन्दुलांनाय बादि उन्दुयो होननानै। जेरै जिसुआ लाजारखौ उन्दुलांदों होननानै बुंदों, नाथाय बिनि चेलाफ्रा बुजियाखैमोन। उनाव जिसुआ लाजारादि थैबाय बे बाथ्राखौ बिसोरनो रायथिदों। बेयाव जिसुआ लाजार थैनायखौ उन्दुलांदों बुंदों। दानिया बे लाजारा थैनायखौ उन्दुलांदों बुंनाया लाजारनि थाखायल' बुंनाय जादों ना गासैबो मानसि हारिनि
थैनायखौ मानोना जिसुआ गावनो मोनथिगौ दि बियो लासारनि थैनाया सानब्रै जाबायमोन होननानै अब्लाबो दि बियो बेखौ फोथांफिनगोन बियो गावनो बेखौ मोनथिग्रोखायोमोन मानोना मानसिया हराव हरसे उन्दुयो आरो फुङाव सिरि मोनो बेबादिनो जिसुआ बेखौ फोथांफिनगोनखाय लासारा उन्दुलांदों होननानै बुंदों आरो जिसुआ बुङाखै दि लासारनि जिउ एबा आत्माया उन्दुलांदों होननानै बेनि अनगायैबो मानसिफ्रा मोनसे बाइबेल रेफारेन्स होनानै बुङो थैनायनि उनाव आत्माया उन्दुनाय बायदि दलरै थायो जेबो एक्टिभिटी आरो थट गैया बिसोर बेबायदिनो जिसुनि फैफिननायसिम बिदिनो थायो होननानै मोनसे बाइबेल पद नायनि उपदेशगिरि 9:2 जायफ्रा थांनानै दं बिसोरो बयबो सानसे थैगोन होननानै मिथिगौ नाथाय थैनायफ्रा मिथिया बिसोरहा जेबो मोनदेरबावनांगौ गैलिया मानोना बिसोर साननोनो रोंलिया बे बाइबेल पदखौ नायोब्लाथ' नंगौबो नामा सानगोन नाथाय बेयाव बेदरनि एबा मोदोमनि बाथ्राखौसो बुंनाय जादों मानोना गाहायनि 6 पदआव लिरनाय दं बिसोरनि अननाय बिसोरनि मुगैनाय बेफोर गासैबो थैनायजों लोगोसे जोबलाङो बिसोरो संसारनि मुंबो बिसयाव लोगो लाफानो हाया बे बोसोनजों जों बुजियो संसाराव गोथाङै थानाय समावनो जिखि मावनानै लाखानांगौ थैनायनि उनाव मानसिनि कन्ट्रलाव नङा बेयो इसोरनि आखायाव थायो बेनिफ्राय जों बुजिबाय जे बे बाथ्राया एबा बोसोना जिउनि एबा आत्मानिखौ बुंनाय जायाखै जुदि जिउनि आरो आत्मानिखौबो बुंदों होननानै सोरबा फर्सफुली बुङोब्ला बेनि फिननायाव जिसुआ जेब्ला क्रुसाव गावखौ बुलि होनानै गोथैफोरनि रायजोआव ओंखारलाङो आरो बियो बेयाव गाहाम बाथ्राखौ खोन्थाहोयो मानसिनि आत्माया आरो जिउआ थैनायनि उनाव उन्दुहाबनानै थायोमोनब्ला माबोरै जिसुआ गोथैफोरनि गेजेराव प्रसार खालामहैखो उपदेशगिरि 12:7 बुंदों मानसिनि मोदोमा हाद्रिजों गोरोबलांगोन आरो प्राणखौ जाया होदों बे इसोरनियाव जिउआ थांफिनगोन मानो होनोब्ला इसोरा जेब्ला मानसिखौ हाजों दादों आरो बेनि गन्थङाव इसोरा गावनि हांखौ सुना होयो अब्लानो मानसिया गोथां प्राण गोनां जादों 1 सामुएल 28:3 पदनिफ्राय 20 पद बे पदआव सामुएलनि आत्माया साउलजों माबोरै रायज्लायफैखो बे जाथाया मानसिनि आत्माया थैनायनि उनावबो हुसाव थायो एबा अस्तित्वआव थायो जिसुनि महर सोलायनाय माथाय 17:1 बेयाव जिसुआ गावनि 3 चेला पेटर जाकब आरो जहनखौ लांफानानै थरसे गोजौ हाजो खिनियाव मसे आरो एलियाजों रायज्लायहैयो बे जाथाया बेखौनो मोनथिहोयो आत्माफोरा हुसाव थायो होननानै बेबादिनो आत्माफोरा बेसेबां हुसियार बे फोरोंनायखौ मोनथिनो थाखाय लुकासनि 16:19-31 पदआव सासे धोनि व्यक्ति आरो लासारनि जाथाया जोंखौ फोरोङो बे घटनाफोरखौ जोङो गोबां मानसिफोरनि सारमनफोराव बुंनाय खोनायो बे मोनसे सल' नङाब्ला एग्जाम्पल आरो नङाब्ला फिदिंनाय बाथ्रा होननानै नाथाय बे सैथो नङा जिसुआ रियेल एबा बास्तबिकआव जानाय घटनाखौनो खिन्थादों माबोरै होनोब्ला बेयाव माखासे फोरमान दं जेरै आब्राहामा बुंदों बिसोरखौ आब्राहामजों धोनि गेदेरजों रायज्लायनाय बिसय आब्राहामा बुंदों बिसोरखौ साबधान खालामनो मसे आरो नाबिफोर दङ माने बे घटनाया मसेनि आमोलाव जानाय घटना आरो आब्राहाम आरो लासार मुंखौ लिरनाय जादों मसे आरो लासार मुंखौ लिरनाय जादों बास्तबिकआव थानाय व्यक्तिफोरनि मुंखौ बाइबेलाव दिखोनाय जादों बाइबेलाव लिरजानाय जेसेबां फिदिंनाय बाथ्राफोर दङ मोनसेबो फिदिंनाय बाथ्राफोरनि जायगायावहाय सोरबा बास्तबिकआव थानाय व्यक्तिनि मुं लिरनाय गैया बेनिखायनो बे घटनाया फिदिंनाय बाथ्रा नङा जिसुआ बास्तबिकआव जानाय घटनाखौसो फोरमायदों दानो जों मोनथिबाय थैनायनि उनाव मानसिनि जिउआ एबा आत्माया इसोरनियाव आरो नङाब्ला सोरगोआव नरकआव सौहैयो बे घटनाया बास्तबिकआव थानाय व्यक्तिफोरनि घटना नाथाय बिसिनि आत्माफ्रा रायज्लायदों बेयाव धोनि व्यक्तिनि आत्माया आब्राहामनो मोनसे आइडिया होलायबावो जे लासारखौ बिफानि न'आव थांनानै साखि हैनो थिनहरनाय अब्ला दानो जों नुबाय आत्माफ्रा बेसेबां हुसियार
बेनिखायनो जोंखौ गोथार फावला बानजायो 2 करिन्थनि 5नि 8आव जोङो गोहो खालामो आरो मोदोमनिफ्राय बारस्लायनानै फोरबोनियाव थानो हामजासिनो। बे पदा फोरमायो आत्माया थैनायानो। आत्माया थैनायनि उनाव इसोरनियाव थाङो। बाइबेलनि अनगायैबो गोबां मानसिफ्रा गावसोरनि नियार डेथ एक्सपिरियेन्सफोरखौ शेयार खालामो। बाइबेला स्पष्टयै जोंनो मोनथिहोयो दि गासैबो व्यक्तियानो गाव गावनि मावनाय बायदि न्याय बिसार मोनगोन। इब्रायनि 9:27आव लिरदों आरो खनसे थैनो आरो बिनि उनाव बिसारा मानसिफोरनो दोनखाजाबाय बादि। बे पदजों स्पष्ट जायो दि आत्मानि दावबायनाया मोदोमनि थैनायजों जोबनानै थाङा, नाथाय न्याय बिसारनि थाखाय इसोरनि सिगाङाव साफ्रोमबो व्यक्तियानो गसंनांगोन। माथाइनि 25:31-46आव जिसुआ बुङो, जोबनाय समाव जेब्ला मानसिनि बिसा हौवाया गावनि समायनायाव आरफफोरजों लोगोसे फैगोन, अब्ला बियो मानसिफोरखौ गाव गावनि मावनाय बायदि गुबुन गुबुन खालामगोन। नुजाहोजानाय 20 पद 11-15आव लिरनाय दं, गंसे गेदेर गुफुर सिंहासनाव जनाय इसोरा गोथैफोरखौ बिसार खालाम बिसोरनि मावनाय बादि न्याय खालामनाय जागोन। बाइबेला बेखौबो फोरमायो जोबनाय दिनाव गासैबो गोथैफ्रा सिखांफिनगोन। जहननि 5:28 आरो 29 पदआव जिसुआ बुङो, आरो मोजांखौ मावग्राफ्रा गोथांनि सिखांफिननायाव, गाज्रिखौ मावग्राफ्रा बिसारनि सिखांफिननायाव ओंखारगोन। बाइबेला जोंखौ फोरोङो जोबनायनि बिसाराव साफ्रोमबो व्यक्तियानो मोननैनि गेजेराव मोनसे बान्थाखौ मोनगोन, सोरगो नङाब्ला नोरक। सोरगोनि फिथाइ जायफ्रा इसोरनि हास्थायनाय बायदि थाबायो, इसोरा बेनो सोरगोआव जोबनो गैयै गोथांखौ होयो, जेराव गांनाय गैया, उखैनाय गैया, गाबनाय गैया, दुखु गैया आरो सैनांनायबो गैया। नुजाहोजानाय 20:15आव लिरनाय दं, सोरबा गोथांनि बिजाबाव लिरजानाय मोनजायाखैब्ला बियो अरनि सागराव गारसोमजाबाय। माथाइनि 25:41आव जिसुआ बुङो, साव होजाग्राफोर, सैतान आरो बिनि आरफफोरनि थाखाय थाम थिम खालामखानाय जोबनो गैयै अराव आंनिफ्राय थांगार। बाइबेला फोरमायो आत्मानि सैनांनाय, जोबनाय गैयै अरनि फुरियाव थानांनाय आरो सोरगोआव आत्माफ्रा अराय सम इसोरखौ बाख्नायगोन, सिबिगोन। जायफ्रा सोरगोआव थागोन बिसोरनि थाखाय नुजाहोजानाय 21नि 4आव बुंदों, जेराव इसोरा बिसोरनि गासैबो दुखुखौ बोखारगोन आरो थैनाया बेयाव थाबावनाय नङा। नोरगाव आत्मानि साजा। माथाइनि 13:42 पदआव जिसुआ बुङो, बेयाव गाबनाय आरो हाथाइ अरखेनाय जागोन। बेखौ अरनि फुरि होननानै बुङो, जेरावहाय जोबनो गैयै अरनि गेजेरावहाय आत्माफ्रा थानांगोन आरो मोजां मावग्राफ्रा एबा इसोरनि बोसोन बायदि थाबायग्राया मोजां थाग्रा जायगाफोरखौ मोनगोन। जहननि 14 पद 2 आरो 3आव जिसुआ बुङो, आंनि आफानि न'आव गोबां थाग्रा जायगाफोर दङ आरो आङो नोंसोरनि लागै जायगा थाम थिम खालामनो थांनोसै। बे मोनसे बेनि फोरमान, इसोरा प्रत्येक आत्मानि थाखाय मोनसे बिसेस जायगा थिक खालामदों। जेसाया 65:17, मानोना नाय आङो गोदान नख्रां, इंलिसाव निउ हेभेन्स आरो गोदान फिरथिमि सोरजिदों आरो गोदोनि बिसयफ्रा गोसोखांबावजानाय नङा एबा गोसोआवबो फैबावनाय नङा। सोरगोआव आत्माफोरनो मोनसे उद्देश्य एबा थांखिफोरबो होयो। बेयाव बिसोरो इसोरखौ बाख्नायगोन आरो सिबिगोन। नुजाहोजानाय 7:15 पदआव बुंनाय दं, बेनिखायनो बिसोरो इसोरनि सिंहासननि सिगाङाव थायो आरो बिसोरो हर सान बिनि खुलुमग्रा न'आव बिखौ दाव दाव खालामो आरो सिंहासनाव जनाया बिसोरनि सायाव गावनि थाम्बुखौ खोंगोन। माथाइनि 22:30 पदआव जिसुआ बुङो, मानोना बिसोरो सिखांफिननायाव हाबा खालामनायबो नङा, हाबा खालामहोनायबो नङा, बिसोरो सोरगोआव आरफफोरबादि जागोन। बेनि ओंथिया बेनो, सोरगोआव संसारिकनि बादि जानाय नङा, बेयाव आत्मिक जिउ खुंगोन। बाइबेला जोंनो फोरमायो आत्माया माब्लाबाबो जोबनानै थाङा, नाथाय बिसोरहा मोननै रोखोमनि मोनदेरनाय, बेनो जाबाय जोबनो गैयै गोथां आरो जोबनो गैयै साजाय। माथाइ 10:28 पदआव बुंनाय जादों, मोदोमखौल' सिथारनो हाग्रा आरो जिउखौ सिथारनो हायैफोरखौ दागि। आन्थाय जिउखौबो आरो मोदोमखौबो नोरगाव नस्थ खालामनो हाग्राखौ गिसिन। अब्ला दानो मोनथिबाय
मानसिया गाव गावनि उननि थाखाय आत्मानि गोलाव सम दावबायनायाव इसोरजों लोगोसे गोजोन सुखआव थाहैनोब्ला बे संसाराव थानाय समावनो बाइबेलनि बोसोन बादि थाबायाब्ला गाव गावनि आत्माफ्रा नष्ट जागोन। गोदान सोरगो आरो गोदान फिरथिमि नुजाहोजानाय 21:1 बेबादिब्ला सोरगोआवबो सोलायनाय फैगोन नामा? सोरबा बुङो जोबनाय बिसारनि उनावबो आत्माफ्रा गोसो सोलायनो सम मोनगोन होननानै, नाथाय बाइबेलाव जेरावबो बेबादिखौ बुङाखै। गोथारफोरनि आत्माफ्रा अराय सम इसोरजों लोगोसे इसोरनि रायजोआव थाबाय थागोन, इसोरखौ अराय सिबिबाय थागोन। अब्ला जों नुबाय आत्मानि दावबायनाया माबादि आरो थैनायखौ बारनानै माबादि जिउनि दावबायनायाव हाबो। बेनिखायनो जों साफ्रोमबो गाव गावनि जिबनखौ इसोरनियाव गथायनो नांगौ, जाहाथे बियो जोंखौ गावनि जोबनो गैयै गोथाङाव एबा इटारनेल लाइफ होयो। बे लामाखौ जोंनो सोर होगोन, सोर दिन्थिगोन? एकमात्र जोंनि प्रभु जिसु ख्रीष्टआल' बे लामाखौ आरो जोबनो गैयै गोथांखौ होनो हायो। जिसुआ जहननि 14:6 बुंदों, आंनो लामा, नंगौ आरो गोथां, आंजों नङाब्ला रावबो बिफानियाव सौहैया। जिसुआ माबोरै बे अधिकारखौ मोनखो? जिसुआ सोर? जिसुआनो इसोर नामा? जिसुआनो इसोरब्ला बियो मानो थैनो गोनां जाखो? बे बिसयखौ मोनथिनो थाखाय नोंथाङा भिडिअनि जोबनाय फारसे स्क्रिननि लिंकखौ क्लिक खालामबानो जाबाय। इसोरा नोंथांमोन नायग्रा साफ्रोमखौबो आग्लाय बिग्लाय बोर होथों। आमेन।